खुलुमबाय। स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी। थारैनो बिटिसि बिसायख'थिनि सिगां एबा बिटिसि बिसायख'थिनि समाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा माबे दोलोआव दंमारोमोन? बे समाव बयबो मिथिगौदि थांनाय बिटिसि बिसायख'थिनि समावनो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बिपिएफ जानानै थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइ हमदोंमोन। बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथांखौ जोगारनानै जाय समाव 5 बोसोर बिथाङा मोनफ्रोमबो प्रमद बर'नि बिथिंनि जा खामानि, बे खामानिखौ आखायाव लानानै खामानि मावदोंमोन एबा बिटिसिनि चिफ, बारग' चिफ प्रमद बर' बिथांनि आसि हमनानै खामानि मावदोंमोन। आरो बै समावनो जोबथायाव टिकेट मोनैनि थाखाय बिथाङा सासे टिकेट दाबिदारमोन। सांग्रां ब्रह्म बिथाङा बै समाव बिटिसि काउन्सिल समावबो, बिटिसि काउन्सिलनि जा बिसायख'थि, बेयावबो 14 नं चिरां दुवारनि इउपिपिएलनि जानानै बिथाङा सासे अएसडि जानानैबो टिकेट बिथाङा लुबैदोंमोन एबा दाबि दिखांदोंमोन। लोगोसे बाइ इलेक्सन, एमएलएनि बाइ इलेक्सनावबो बिथाङा टिकेट लुबैदोंमोन। नाथाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनि एबा इउपिपिएलाव बिथाङा जगदान जायाखैमोन एबा हाबाखैमोन। बै समावनो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनि टिकेट नागिरदोंमोन। आरो बे बाथ्राखौ जोंनिफ्राय दाबि दिखांनानै बुंनाय जायाखै। बे बाथ्राखौ बुंथिदों 14 नं चिरां दुवार ब्लकनि, 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि प्रणय बसुमतारी बिथाङा। नंगौ, चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि प्रणय बर' बिथाङा गोबां अजद दैखांदों। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बै बिसायख'थि समावनो इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय बिथांजों लोगोसे आरो बिरदाव मोसाहारि आरो बिथांमोनजों लोगोसे आरो माखासे लाइमोन सेंग्राफोरखौ लानानै बिथाङा प्रमद बर'नि सायाव ब्लेकमेलिं खालामनायखौ गोबाङानो मिथिगौ। आरो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइ हमहैदोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ देरहा होनो थाखाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनिफ्राय हर सान खामानि मावदोंमोन। बेखौ लानानैनो बाथ्रा बुंथिदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि प्रणय बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला, डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जे मैयासो गोदानै आरोबाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि गोदोनायाव माला गाननानै जगदान जानायनि सायाव माबोरै बाथ्रा बुंदों, जों प्रणय बसुमतारी बिथांनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबा खौरांगिरि मेल होनायखौ जों आबुङै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। 14 नं चिरां दुवार बिपिएफनि ब्लक अफिसाव, अबस्से बुंनो थाङोबा बियो ब्लक अफिसबो नङा, खारन जों दिनैसिम 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव बिपिएफनि मावख' एबा अफिस दिनैसिम जों नुफेराखै। निस्सय बिथांमोना सोरनिबा न'खौ भारा लानानै बेवहाय मावख' खालामदों जानो हागौ। आरो बेवहायनो बिथांमोनहा मैया मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जोङो नुदों। आरो बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जोंहा मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि गाइडेन्सआव, अर्थात लिडआव जे 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनिफ्राय 193 मावथि एबा दैदेनगिरि बिथांमोनहा बिपिएफआव जयनिं जादों होननायनि जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। दा बेहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैदों, अर्थात बेखौ लानानैनो जोङो निस्सय सारा बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननो, अर्थात जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननो क्लियार होनांगौ होननानै जोङो सानो। मानोना जों बयबो मिथिगौ जे डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा, नंगौ, बिथाङा मोनसे समाव इउपिपिएलाव दङमोन, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बेखौबो जों मिथिगौ जे बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां टिकेट मोनैनि थाखाय जे बिथाङा खुद्रिनानै बै समावनो जे बिपिएफआव गावनि गासैबो टिम, अर्थात बिथांजों जाय अंगि भंगि थाफाग्रा बिथांमोनखौ लानानै बिपिएफजों सामिल जानानै खामानि मावनाय, अर्थात बिपिएफआव जयनिं जानायखौ जों बै समावनो जोङो मिथिनो मोनदों। दा बेनिखायनो जों बेखौसो आसरित मोनदों जे बिथांमोनहा आगोलावनो जयनिं जाखानाय बिथांमोनहा मैयासो माबोरै गोदानै मोनसे जयनिं जानायनि नाटक खालामखो एबा जयनिं मैयासो बोरै जाखो? दा बेहाय मोनसे कुइसनेबोल जानानै थाबाय। मानोना जोङो खोनानोबो मोनदों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जुदिअ बिपिएफजों थानानै। खामानि मावदोंमोनबाबो एबा बिपिएफआव थानानै थांनाय काउन्सिल इलेक्सनाव नारा नाथाद इउपिपिएलजों जुजिनानै जेरैबायदि रिजाल्ट बिथाङा हाग्रामा महिलारिनो होनो होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, नाथाय बिथांनि जेनाखि प्रतिश्रुति एबा कमिटमेन्ट, बियो बिथांनि कमिटमेन्ट मथे नेगेटिभ जादों। दा बिनिखायनो जोङो दिनै साननो गोनां मोनसे बायध' जादों जे बिथाङा गमामायैनो बिपिएफ दोलोआव थांनानै जे बिपिएफनिफ्राय रेसपन्स मोनमाराखैमोन नामा, ना गमामायै बेबो जागौ बेबोमोन नामा जे बिपिएफनि बिथांमोनहा गेजेर गेजेर बुंबाय थायो जे सांग्रां ब्रह्मजों फैनाय साफ्रामबो इउपिपिएलनिफ्राय फैनाय बिथांमोनहा हाग्रामा महिलारिनो अर्थात बिपिएफनो सासेबो भट होआखैमोन, जायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेननो गोनां जादोंमोन होननानै जोङो गेजेर गेजेर बिपिएफनि दैदेनगिरि एबा बिपिएफनि कर्मिनि खुगानिफ्राय जोङो गेजेर गेजेर खोनानो मोनबाय थादोंमोन। दा ओंखायनो जे बिनिफ्राय जोङो दिनै साननो बायध' जायो बा बिनिफ्राय जोङो हमदांनो हायो जे बिथाङा गमामायैनो बिपिएफआव हय रेसपन्स मोनमाराखैमोन, नङाब्ला मैयासो मानो बिथाङा बिपिएफआव जयनिं जानो गोनां जाखो? दा बावहाय बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो लुबैयो जे बिथांमोननि माखासे बाइकनि गेजेरजों खोनानो मोनदों जे 14 नं चिरां दुवाराव दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि लिडआव जाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो जयनिं जाफैबाय, बिनि उनाव 14 नं चिरां दुवाराव अर्थात इउपिपिएलनि बिटि एबा माने सक्तिहिन मोनसे समस्ति जागोन होननानै जों एसे खोनानो मोनदों। नाथाय जों बेखौसो क्लियार खालामनो लुबैदों जे दिनै 14 नं चिरां दुवार समस्तिया मोनसे सक्तिसालि समस्ति, बियो इउपिपिएलनि मोनसे मैखोम समस्ति आरो बेनि रिजाल्टआ दाख्लै थांनाय एमसिएलएल' नङा, बेनि रिजाल्ट अर्थात 14 नं चिरां दुवारनि जेनिखि इउपिपिएलनि जेनिखि बहाय जेनिखि अबस्था, बेखौ जुदि जों नोजोर होयोबा थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्राय सोलिबाय थानाय इलेकसननि जेनिखि फिथाइ, जों बेनिफ्रायनो हमनो हायो। दा बावहाय जोङो दिनै बेखौनो फोरमायनो लुगैगोन जे 14 नं चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननो जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिथांमोनहा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांदों होननाया मैयानि खोथा नङा, बेयो आगोलनिनो खोथा। आरो बिथांमोन थांनायनिफ्राय जे जोंनि दोलोआव इउपिपिएलाव बा 14 नं चिरां दुवाराव माबा मोनसे प्रभाब जागोन, बियो खुनु बाथे नङा। जों बेखौनो बुंनो लुगैयो जे जोंहा बिथांमोन थांनायनिफ्राय खुब जोङो जोंनि जेनिखि दोलोनि मावथि बिथांमोननि गेजेराव सिगाङाव जेरैबायदि मोनसे सोमोन्दो, गावजों गाव सोरखौबा एना एनि, सोरखौबा लानानै सावरायनाय, सोरखौबा गाज्रि मोननाय, बे मोनसे परिबेस बिथांमोना खालामदोंमोन। नाथाय बिथांमोन थांखांनायनि उनाव दिनै बे परिबेसा जोंनि गेजेरनिफ्राय गैया जाबाय आरो भबिसतआव बेबायदि मोनसे गावजों गाव सैलायै, एना एनि, अर्थात गावनिखौल' सिन्था खालामनाय सार्थलबि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै गावखौनो दैदेनगिरि होननानै बिपिएफआव बाहागो लाफैदों। बेनिखायनो जों बेखौनो बुंनो लुबैयो जे 14 नं चिरां दुवार समस्थिया बिथांमोन थांखांनायनि उननिफ्राय दिनैसिम खोब मोनसे मोजां अबस्थायाव दङ आरो बेनिफ्राय इयुनाव साबसिन जानो थांगासिनो दं, बेखौनो जोङो फोरमायनो लुबैयो। जों बेखौनो फोरमायगोन जे बिथांमोनहा जे इउपिपिएल दोलोनि दिनैसिम बिथांमोननि जेनिखि इउपिपिएलनि सायाव सेक्रिफाइस बा मावदान दङ होननानै जोङो दिनैसिम जोङो नुवाखै। खारन बिथांमोनहा जाय बिथांमोनहा दिनै दैदेनगिरि होननानै लादों, बिथांमोनहा इउपिपिएलनि सासे एबा चिरां दुवार समस्थिनि सासे दैदेनगिरिथार बेबायदि नङामोन। जास्ट मोनसे समाव बिथांमोनहा सापर्टार हिसाबै खामानि मावदोंमोन, बेखिनि। बेनिखायनो जों बेखौनो क्लियार खालामनो लुबैयो, बिथांमोन थांनायाव दिनै जोंनि दोलोआ एबा समस्थिया आखु सिगुर आवगासेबो जोंहा जेबो खथि जाया। मानो होननानै बुङोबा दिनैबो इउपिपिएल दोलोनि जेनिखि निथि आदर्श, इउपिपिएल दोलोनि जेनिखि भिजन, बेखौ मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल दोलोआव दिनै बरंस' जयेन जाफैनायसो दिनै नुबाय थादों। बेखौनो फोरमायनो मोनदेरनानै गोजोननाय मोनबावगोन जे। बावैसो सिगां जों ससियेल मिडियानि गेजेरजों जे नुनो मोनदों जे जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं अर्थात एक्स प्रिन्सिपाल मानगोनां डक्टर रनजित नार्जारि साराबो दिनै इउपिपिएल दोलोआव बरंस' जयिं जानायखौसो दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। दा बावहाय बेखौनो फोरमायो जे इउपिपिएल दोलोआ दिनैसिमबो मोनसे मोजां उद्देश्य गोनां, भिजन गोनां, बयखौबो लानानै खामानि मावनो हानाय, बयखौबो बिसासाव लानानै बयनोबो अननाय होनानै खामानि मावनो हानाय मोनसे दोलो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव। ओंखायनो दिनै जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं डक्टर रनजित नार्जारि सारमोन बायदि समाजाव गोदोनिफ्रायनो अबदान होबोनाय, समाजनि मोजां मावबोनाय बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोआव दिनै आरो जयनिंसो जाफैबावनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो मानगोनां डक्टर रनजित नार्जारि सारनिसिम 14 नं चिरांद्वार समस्थिनि जानानै जों सारखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो बरायो आरो साबायखर बावो। आरो बेखौनो जोङो खावलायबावनो लुगैदों बा फोरमायदेरबावनो लुबैदों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि जेनाखि टिम, बिथांमोनहा गोबां दङ होननानै बुंनानै लादोंमोन। नाथाय मैया बिथांमोनहा 193 जाबाय होननानै फोरमायदों आरो गोबां थाबोबावदों होननानै जोङो जोंनि सिगाङाव बिथांमोना फोरमायदों आरो भबिसतआव फैगोन होननानै बिथांमोना बुंदों। दा बेवहाय जोंबो नुदों, नंगौ, बिथांमोनजों लोगोसे जोंहा माखासे जोंनि इउपिपिएल दोलोनि दोलोखौ मोजां मोनग्रा, दोलोनि निथि आदर्शजों मिलायनानै खामानि मावग्रा माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा दंफायोमोन, निस्सय बेयो सैथो। नाथाय मैयानि दिनाव जाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा, इउपिपिएल दोलोनि निथि आदर्शजों जेब्लायबो मिलायनानै खामानि मावग्रा बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैनाय लोगो लोगो बिथांमोनहा बै हान्जानिफ्राय ओंखारनानै दिनै थानायखौसो जों नुनो मोनदों। बेनिखायनो 14 नं चिरांदुवार समस्थिनि जानानै जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन, नोंगौ, थांनाय माखासे समाव माखासे मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखाय, माखासे साधारन बेक्तिगत भुल बुजाबुजिनि थाखाय बिथांमोना थांनाय इलेकसनाव जुदिअ जोंनि इउपिपिएल दोलोखौ एरायनानै बिपिएफखौ सापर्ट खालामदोंमोन, नाथाय बिथांमोनहा जोङो मिथिगौ इउपिपिएलनि दोलोनि निथि आरो आदर्श, मानगोनां प्रमद बर' सारनि जेनिखि निथि आदर्श, बेखौ जेब्लायबो मान होयो, सनमान होयो। ओंखायनो जोङो दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायगोन, जाय बिथांमोनहा मैया बिथांमोनजों थांफायाखिसै बा बिथांमोननि जेनिखि कुटनिथि, बिथांमोननि जेनिखि सार्थ लबि, बेखौ हमनो हानानै एरायनानै थाबाय, बै बिथांमोनखौ जोङो जोंनि दोलोनि फारसे फैनानै खामानि मावफैफिनगोन होननानै जोङो मिजिंथिनाय आरो आसा दङ। आरो बिथांमोनहा जोंनि माखासे दैदेनगिरिनि गेजेरजों दिनैसिम जगाजग खालामबाय थादों होननानैबो जोङो मोनसे सर्सआ दिनै जोंनिसिम क्लियार जाफैदों। बेखौथ' दिनै आंनि खुगानिफ्राय बुङोब्ला बियो सत्यथार होननानै मानसिफ्रा नङाबो सानफ्लांनो हागौ। नाथाय जोङो मानगोनां दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिडियानि गेजेरजों दिनै मेल मिटिंनि गेजेरजों गावनो बुंथिबाय थादों जे दिनै बिटिसिआव जिखिनि बिथाङा फिथा हाबाय बायदों, अन्थाइ खाम्फा गायसनबायदों, बियो थांनाय मानगोनां प्रमद बर' सारनि सरखारनि समाव जेनिखि सेंसन जानाय खामानिखौसो बिथांमोना दिनैसिम फिथा हाबाय बायदों होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों। दा बिनिफ्राय बेनो प्रमान जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सारा बुंनाय बायदि जुदिअ डिसिसन मथे, बुंनाय मथे खामानि जुदिअ मावनो हायोमोनब्ला दिनै जोंनि बाहाय थानायनि बादैबो बे चिरां समस्थिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय सोंनानै लानो हागोन जे नैबे मास 4 समाव हाग्रामा महिलारिया 14 नं चिरां दुवारजों लोगोसे बे खाथि खाला अर्थात बिटिआर ओनसोलाव दिनै गावनि सरखारनि समाव मा मा खामानि मावखो, बेखौ रायजोफोरनाव सोंबा आल्टिमेटलि बेनि रिजाल्टखौ एबा बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रानो होगोन होननानै आङो बिसास खालामो। Thank you. जाबायना?